Basudon Sports School. Nungke, nungke, kena, nungungai. Jadi seperti tahu, dua gerak, sinter, nak kena, kena kisah. Tahu semua, komodor lah. Nak kansa. Cewek nak sih. তুমি পেছনে যাও বিল্লাল Pas. Pas. Sibajola district. Clear ke? Ini sini Sibajola Angge Kabaddi Association president, like karate, like sebab athletics. Ni borong karate ni ni sini Sibajola district ni Kolkata Jalapur University ho thangai All India meet. India meet like All India basic karate प्रतियोगिता वो गोल्ड मेडल मानी फेंका सिर्फ खरग बड़ी तक खरग सा कुलमुनी फेमलिया बरंग आं बेलेखान हामबाय मारो सिबाजोला डिस्ट्रिक्ट ट्रिक जों आगुबै दङ ताय काबादीबो जों थानाय रानार्स जों फेंका हरियानाव थांमाने रानार्स जों फेंका जों आर केराटीबो जों गोल्ड मेडल मानखा ताय जों फार्स्ट अवार्ड मानी फेंका इज अ वेरी बिग मुभमेंट बेलायनो प्राउड एंड कप सिबाजोला डिस्ट्रिक्ट ट्रिक जों स्पोर्ट नाव दिसाय दङ खिनि कोच दंना हामबाय मारो बरंनि चाय जुमा बायदिनि खरग बुरै दिनै आरो केराटी चेम्पियनशिप जोंनि चारजना टिब्राजा प्लास गोल्ड मेडल प्लास फार्स्ट प्राइज माने ताई सार्टिफिकेट मानि फायगा माने फ्यूचर सिं टिब्रासे एरिया हो टिटी एडीसी हो बरंनि रिक्रुटमेंट खायजानाय बर आइ बरंनि रिक्रुटमेंट खायजानाय तामनि माले बुबाग्राने प्लेनिंग दङ जे फ्यूचर जों सारा समस्त जे त्रिपुरा राज्य जे स्पोर्ट स्कूल थों नेने स्कूल थों हाई स्कूल बेसिक बेसिक वाइज जों आजागाव आबरावबो रिक्रुट खायजानाय सिनि बिआइ राव रिक्रुट खायजानाय ताय खरगसा बराव कलेजाव परि दङ सिनि खूब संगीता दङ शिबानी देव कलेजाव परि दङ बो ताबो केराटीआव गोल्ड मेडल मानि फेका फ्यूचर बतेव काहाम खायनाय आर माने बर स्पोर्ट डाइरेक्टर टिडी सिनि बन बागे आं बर लाम सगो आं जे मानसाक बंनो याफारका याफारका ताय बंनो रिसारिनि आं बर खायगा तामनि माले सिबाजोला डिस्ट्रिक्ट दाबो मोटामुटी टपआव लांनानै बागै जों सेसा खाय दङ स्पोर्ट फुटबलाव काहाम जों दाबो सिबाजोला डिस्ट्रिक्ट काबाडीआव जों एकबार चेम्पियन ओंखा ताय रानार्स वाइस ओंखा दाबो केराटीआव जों मबाइलखौ कयबार चेम्पियन का मबाइल दुइबार मबाइलखौ दुइबार चेम्पियन ओंखा गोल्ड मेडल मानि फेमल बोसखांनि जेनेरेशन जे बर'खाय जे परि तंनाय रं ताम क'क्राझार मुसुं आं सानानै मुसुंखौ स्पोर्ट लाभ खायदि स्पोर्टआ हामजागै स्पोर्ट हामजाग माने जोंनि साइस्थ हामनाय दिनै बुहुम कामायनाय नों नेशनेल इन्टारनेशनेल लेभेल सार्टिफिकेट मानाय फ्यूचरनि चाकरि सिउरनि चाकरिनि बागै नों पुरो वान समा नागा माने टोटाली स्पोर्टआव बाय गोदान खामानि दिनै फ्यूचर एकदम याबो ब्राइट हैचिको बन बागै आं जारा ताबो ड्राग्स आइ ओइ दिनै एलकोहल नों यावो जारा स्टुडेन्ट रक माइडर स्टुडेन्ट रक आं सानामु सगो बा सिगला रक आं सानामु सगो स्पोर्टना हामजादे सुबाय दंनि फ्यूचरआव सिनि बरक टेप गोसोखौ थांगोन बरकसा मनिशंकर मुनासिं ताको मनिशंकर मुनासिं आईपीएल तागले बनो चान्स मान हिन जमनि ताको बनो नाजागाखौ हाइपना मनिशंकर मुनासिं जेबाबो परफॉर्मेंस खागा अब ऑल इंडिया वो इंटरनेशनल बनो लेवल सौगा किन्तु चान्स मै अब अनफॉर्चुनेटली सिनि कुनाको दुर्भाग्यनि कारणे सिं चान्स मै किन्तु इंटरनेशनल लेवल प्लेयर किन्तु सिनि थाने मनिशंकर मुनासिं
কিন্তু মরক্কো সাধারণ ইন্টারন্যাশনাল থাকতে থাকবে ন্যাশনাল লেভেলে গোল্ড মেডেলিস্ট মানি পাই ফার্স্ট প্রাইজ মানি পাই মানে আগামী দিন ফিউচার খাওয়া বলে না